खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि इउक्रेनाव थाबथानानै थानाय भारतनि नोगोरारिफोरखौ लाबोनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। कामरुप जिल्ला खुंथाया बेनि थाखाय 1-077 टल फ्रि नाम्बार बेखेवनाय जादों। हादरगिरिया दावबायनाय हेलिकप्टारखौ काजिरङायाव ट्रेक्टरजों बोनांगौ जादों। स्टेट बेंकनि फोरमायथिनाय बादिब्ला रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहाया सोलिबाय थायोब्ला भारतआ 1 लाख कौटि रांनि खहा जागोन। हादरगिरिजों थांफानाय रैखाथि हान्जानि गारिजों सौग्रावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। सा 219 भारतारिफोरखौ इउक्रेननिफ्राय लाबोफिननाय जाबाय भारत सरकारा। इउक्रेननि प्रेसिडेन्ट जेलेन्स्कीया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों सावरायलायदों। 1 लाख रुसिया सेनाफोरा इउक्रेनाव हाबफैदों। नरेन्द्र मोदीनि हेफाजाब बिदों होनना फोरमायदों। रुसिया आरो इउक्रेनजों गिख्रंथाव दावहा जाबाय थानाय समावनो चाइनायाबो ताइवाननि हेंथायै दावहा नांनो थियारि खालामदों होनना खौरां मोन्दों। उत्तर प्रदेशनि 5थि खोलोबनि भट होनाया दिनै जागायबाय। इउपिनि गं 12 जिल्लायाव 61 एसेम्बलि सिटनि थाखाय जादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि 8थि बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा सान। कार्बि आंलंनि लांहिनाव गाजा गोमजायै खौसेथि बर' सुबुं आफादनि 8थि बोसोरारि जथुम्माया सोलिगासिनो। भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ आसाम आरो मेघालयनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमगोन। फैगौ 10 मार्चआव गंनैबो रायजोनि सिमानि जेंनाखौ सावरायनो लोगो हमगोन होनना फोरमायदों। आसाम, अरुणाचल, मणिपुर, त्रिपुराया ड्राग्सनि मिरु जानानै दं होनना एनसिबिआ सिनायथि खालामदों।